साननैसोनि घटना जे जोंखौ भाइरेल खालामदों बे भाइरेलनि खेत्रआव आं मोनसे खोथाखौ बिसोरखौ दुखु मोनदों माने जों एभिक्सन खालामदों होननानै जोंखौ भाइरेल खालामजाबायना बे खुलुमबाय रायजोफोर गिबियाव पिटांकि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' रायजोफोर आङो आरोबाव माखासे भिडिअनि गेजेरजोंहाय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों अन्नानै गाज्रि दामोन नैबे उनाव थानाय जे हाग्रा बे हाग्राया चिरां जिल्लानि सिङाव थानाय रिफु रिजार्भखौहाय बेयाव एवस्रांनायखौहाय जोङो नुनो मोनदों माखासे साननैसो सिगां बे जाथाया जानानै थांबाय नाथाय ओरै फारसेथिं जोङो नैबे मेसेजखौहाय नोंसोरो मोजाङै फरायनानै नाय दा बे एवस्रांनायनि सिगांनो बे मेसेजखौहाय दैथायहरदों होननानैहाय जोङो खोनानो मोनदों बे बाथ्राखौहाय आं बुङाखै रनजित बसुमतारी सारानो बे बाथ्राखौहाय बुंदों आरो जोङो बेखौहाय आइ लाभ BPF नि फेसबुक पेजनिफ्राय नुनो हादों रायजोफोर दा बे मेसेजखौहाय माब्रै गभर्नमेन्टआव गैयि पावाराव गैयि सासे आइ लाभ BPF नि फेसबुक पेजआ माब्रै होनो हाखो जुदि पलिटिक्सनि बा BPF सापर्टार्सफोरनि माखासे षड़यन्त्र जुदि बिथांमोनहा बेयावहाय सापर्ट गैयाब्ला नैबे मेसेजखौहाय माब्रै बिसोरो रिफु रिजार्भ एवस्रांनायफोरखौ होखारनायनि सिगांनो फाथायहरनो हाखो माब्रै फोसावनो हाखो बे मेसेजखौहाय दा बेनिखायनो आं सानदों निश्चय BPF सापर्टार्स नङाब्ला पलिटिशियानफोरनि BPF नि पलिटिक्सनि माबा मोनसे षड़यन्त्र दङ बिसिनि माखासे फान्दायनाय बेयावहाय माखासे खामानि आखाइ दङ होननानैहाय आंबो सानदों रायजोफोर नङाब्ला बेखौ माब्रै आइ लाभ BPF आ हाग्रा एवस्रांग्राफोरखौ होखारनायनि सिगांनो बे मेसेजखौ फाथायखो नोंथांमोनाबो बुजिनानै लादो BPF पार्टिया जेरैबो राहा गैयिनि थाखाय मा खालामगोन मा खालामा नंखाय बाथ्रा बुंनानैहाय रायजो राजाफोरखौहाय UPPL खौ दायनिगिरि खालामनो खैसार साबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों रायजोफोर फारसेथिं नाय बे भिडिअखौहाय बे भिडिअआ जाहैबाय 2020 मायथाइनिनो रायजोफोर जेब्लानाखि मुनमुन ब्रह्म हाग्रामा महिलारिनि सरकारा बायदोंमोन बै समावहाय मुनमुन ब्रह्मआ रायजो राजानि सिगाङावनो जुमुदै मुजुनानैहाय फैदों सासे आइजो MCLA आ जुदि गावनि रागाखौ कन्ट्रल खालामनो हायाब्ला अब्ला पावाराव फैब्ला मा खालामगोन बेलाय अब्ला बिसोर बायदिनो भट होग्रा मानसिफ्रा माबायदि आखुनि जाथावना नोंसोरबो एसे साननानै नाय दिनैहाय हाग्रामा महिलारि बायदि मानसिया दैदेनगिरि जाबोनायखायनो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय गोबांथार जेंनाया जानानै थांबाय जाहाथे बेफोरबायदि जेंनाया दाजाबावथोंसै हाग्रामा महिलारिखौहाय नाङा होननानैनो 2020 मायथाइनि 27 जानुवारियावहाय BPF पार्टिखौ फेजेनबाय गोदान पार्टि दाबाय दा गोदान पार्टिया दानाय लोगो लोगोनो दिनैसिमहालागै बड'लेण्डआवहाय दावराव दावसिया गैया भायलेन्सआ गैया रायजोफोर बे मोननाय मोननैखौ आं नांजाया मोननाय मोननैखौ बारहो नाथाय बाख्नायजाथाव हाबा मावनायानो जाहैबाय बर' हारिनि गेजेरावहाय हिंसा अनागारि नायगार बुथारलायनाय गावजों गाव गावथारलायनाय बे जाथाया जोबनानै थांबाय बेखौनो आं जोबोद बाख्नायो रायजोफोर गोबां नुबोबाय नाथाय जायफ्रा नुनानैबो नुयै बायदि बाथ्रा बुङो बैसोर बायदि सुबुंनि गोसोआ बेसेबां अन्थाइ बिखा नोंथांमोना नाय ओरैहाय बिक्रम दैमारिया सासे BPF नि ठिकादार BTC नि ठिकादार BPF जोंहाय जेबो लोब्बा गैया ठिकादार हिसाबै मा मोजां खामानि मावा बेनिबो बेहा जेबो फोरमान गैया नाथाय जोङो मोनसे समावहाय बावैसो सिगां नुनो मोनदों बिक्रम दैमारिया मोनसे PCDC बिल्डिंखौहाय फोजोबाखै होननानैहाय नोंथांमोना नाय
अब्ला गावनि एरियायावहाय जुदि बियो बिसिडिसि न'खौहाय लुफुंनानै होजोबाखैब्ला आइफवालि दालां बे लुजोबनानै होनायखौ मानो नायफैनानै बखिफैदों? होसोनांगौसो बेखौ। बिक्रम दैमारिया चिरांनिबो नङा। बे चिरां ओनसोलावहाय मा जादों मा जायाखै बिक्रम दैमारिया मिथिया। बै समावहाय बिक्रम दैमारि बायदिखौ सिमाङावबो नुफेराखैमोन। नाथाय गादिया गोमाजानानैहाय दिनैहाय चिराङावहाय चिरांनि रायजो राजाफोरखौहाय थाव फुननो थाखाय लेक्सार होफैनायखौ जोङो नुनो मोनदों रायजोफोर। आरो जोङो नुदों कास्टम बसुमतारी बिथाङा बड'लेण्ड बुब्लिजोंहाय स्टेटमेन्ट लाजादों। जेब्लानाखि बड'लेण्ड बुब्लिया कास्टम बसुमतारीखौ स्टेटमेन्ट लादोंमोन बै समावहाय बड'लेण्ड बुब्लिनि चिफ एडिटर राकेश रामसियारि सारा जेब्लानाखि कास्टम बसुमतारीखौ स्टेटमेन्ट लादोंमोन कुइसन सोंदोंमोन बेयावहाय कास्टम बसुमतारीया डाइरेक्ट कुइसन होआलासिनो नाला बंसा दान्दां दिन्दिं बाथ्रा बुंनानैसो एन्सार होनायखौबो जोङो नुनो मोनदों रायजोफोर। बिथाङा डाइरेक्ट एन्सार होनो हायाखै। मानोना बियो UPPL खौ मोजां मोनना BPF खौहाय मोजां मोननानैहाय थांनायखायनो बिथाङा राकेश रामसियारि बिथांनि एन्सारखौहाय क्लियारलि होनो हायाखै। रागासो जोंदों बियो। ओरैनोसो समखौहाय थांगार होदों। मिथिबायना रायजोफोर? दिनैबो थिग बिदिनो बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय रिफु रिजार्भ ओनसोलावहाय दा जोङो नुनो मोनबाय रिफु रिजार्भ ओनसोलावहाय हाग्रा एवस्रांग्रा मानसिफ्रा गावनि जायगाखौहाय सिखोमानानै गुबुन जायगाखौसो खोन्थाना लादोंमोन। सोरबा सनितपुरनो, सोरबाया दिखियाजुलिनो, सोरबाया उदालगुरि। नाथाय थाङै थाङै जोङो नुनो मोनबाय सैथोआ सोराङाव फैबाय। जेब्लानाखि बिथांमोनखौहाय सनितपुर, उदालगुरि ओरै माजबाटआव फाथायनो थाखाय दैथायहरनो लामा लाबाय बे समावहाय बिसोरो थारखौ खोन्थानानै लाबाय। जोङो बेयावहाय आरो बामोनगावनिबो सासे दं होननानैहाय जों मिथिनो मोनदों। खोनासंलां। आं खुलुमनाय थाबाय। जोंनि बे उल्टापानि रिफु रिजार्भ फरेस्टआव मैया साननैसोनि घटना जे जोंखौ भाइरेल खालामदों बे भाइरेलनि खेथ्रआव आं मोनसे खोथाखौ बिसोरखौ दुखु मोनदों। माने जों एभिक्सन खालामदों होननानै जोंखौ भाइरेल खालामजाबायना बे नङा। जों एभिक्सन खालामाखै। एभिक्सन खालामा जोंनि फरेस्टनि रुलाव नियम निथि बायदिसिना लेखा फरा नटिस सटिस जानायजोबनानैसो जों एभिक्सन खालामनाय जायो। खिन्थु मैयानिखौ बिसोर बिदिनो एभिक्सन होननानै डिक्लेयार होबाय थादों। ओमफ्राय बे एभिक्सन नङा। जोंथ' बे हाग्रा गेजेराव न' फिसा फिसौ नुनायखौसो जों सिफायनानै बिसोरखौ वार्निं टाइप होदों। ओमफ्राय जों बिसोरखौ लेंबोनानै जों बुजायनानै न'आव दोनहैनायनि प्लेनिं लादोंमोन। दा बिसोर बेखौनो हमनानै लांजोबबाय माना लांजोबबाय होननानै जोंखौ बानसावदों। दा जों सिगांबो बेनि ग्रुप मोनसे जेनेबा खरफागुरिनिमोन। बे खरफागुरिनि मानसिफोरखौ जों लाबोनानै बुजायनानै थिनहरबाय हाग्राखौ दाननो नांला। हाग्रा बे माबा वाइल्ड लाइफ जासिगोन, सिखोना जाहार वाइल्ड लाइफ जासिगोन। बेखायनो बे सिखोना जाहार वाइल्ड लाइफ जानाय थांगासिनो दं। आरो बे हाग्राखौ जों दाननायखौ जों बादा होनो थांनायाव बिसोर जोंखौबो सानसेखालि जोंखौ जेबायदि गाज्रि रावजों सोंखारिदों होमबाबो जों जेबो सानाखै। हाग्राखौ दाननाङा होननानै जों बुजायबाय थादों। बुजायसेयावबो बे माखासे मानसिया बुजिया। माखासेया थांबाय, बे माखासे मानसिया बुजिया। खाथि खालानि मैयाबो जोंखौ ओरैबायदि थगायबाय। जों दिखियाजुलिनि, जों माजबाटनि, जों उदालगुरिनि बेबायदि होननानै थगायबाय। दा दिनै जों दोननो थांबाय बिसोरखौ लांनायाव बिसोर बुंबाय जों सैथोखौ खिथानोसै आफाफोर, जों लाइमुथिनिसो होननानै जोंखौ लाबोहोबाय लाइमुथियाव। दा जों ओरैनो दिखियाजुलिसिम लांनो होननानै बिसोरनि गारि भारा लांनाया जोंना ओरैनो फैलर जाबाय। दा नुबाय जों आरो थांफिनबावबाय जों बे स्पटआव। दा बिसोर फैफिननानै दङ। बेखायनो जों बे हाग्राखौ आंनावथ' दा बेसेबा बुरजा उल्टापानियाव स्टाफ हरबाय, गोदान स्टाफ दाख्लैसो एपइन्टमेन्ट मोननाय। जों 43 जन स्टाफ दं। बेखायनो बे 43 जन स्टाफखौ लानानै आं हानायखिनि बे हाग्राखौ बासायथारनो सेस्था खालामबाय थागोन। आरो बिसोर फैयोब्लाबो जों बिसोरनि हाग्राखौ फांसे दानहोला आरोखि। दा नुबाय ओरै 7 नाम्बार 6 नाम्बार बेसे गाज्रि सिनारि दानग्लुंजोब्बाय। बेबायदि दानोब्ला नैबे इलेक्सननि सिगांनो बे हाग्रा जोबसिगोन। सानसेयाव 20 हेक्टर 10 हेक्टर बिदि दाननायनि आराम्भ खालामो बिसोरो। सानाव लोगो मोना, हराव दानो ना सानाव दानो, हौवाफोरखौ लोगो मोना। खिन्थु जों दाख्लै जों साननैसो सानथामसो बेंनायाव गैयामोन। आरो जों
अखानायै थांबाय हरावनो दानलाजोब्बाय बेबायदि अबस्थायाव बिसोर दानगासिनो दं थानानि मानसिफ्राबो नागिरफैदोंमोननो मोनाखै सानाव हौवाफोरखौ हिनजावफोरखौ नुलांदों दा बेबायदि खालामनानै बेबायदि राजनिति खालामनानै गेलेबाय थायोबाथ' जोंना हाग्रा थानाय नङा दा जोंनिफ्रायनो जों जेरेखम फरेस्टनि केसजों जों होखाबाय बेनिफ्राय जों फरेस्टनि नियम बायदि फरेस्टनि आयेनजों लानानै जों बे हाग्राखौ बासायनो सेस्था खालामबाय थागोन आरो जिबनाव बे हाग्राखौ जों दानहोआ आरो बे हाग्राखौ लानानै राजनिति खालामनानै जेबो लाब गैया बे हाग्रा थाथोंसै बे हाग्रायाव जोंहा मैदेर लख्रा मुफुर जिबौ मेरला दं मेरला सिख्रिफोर दं समायना रमायना थाथों होननानै जों आगोलावबो बिसोरखौ बुजायफाबाय माखासे बुजिग्रा मानसिफ्रा थांजोब्बाय नैबे माखासे मानसिया थाङा आरो बिसोर 36 घर ना 37 घर दा बे 37 घरखौ जों जिबनाव हाबहोआ जों थांबाय थागोन आरो जों बे हाग्राखौ आगानसे बारायहोआ राजनितिक षड़यन्त्रआव फैनाय बायदि नुबाय थायो जेनेबा दाख्लै बिसोर बे इउपिपिएलनि माबा बेनारखौ बैसोमुथि माबा बेनार दंमोननो बेखौ लाबोनानै सावफैदों बाथ' जों बैसोमुथि माबा बेनारखौ नुवाखै दा सोर दोनफैदों सोर लाबोनानै सावफैदों बेखौथ' जों मिथिया खिन्थु जों दाख्लै थांबाय थादोंमोन कन्टिनिउ थांनायाव कयेकथा बे जोंनि राजनितिकफोरनि प्लेट नुदों आरो जों बर'नि राजनितिकनि इउपिपिएलनिबो दं नांगोलनिबो दंमोन बेबायदि मोननै मोनथाम बबेबा न'खराव गायनानै लादोंमोन बिसोर बेखौथ' जों जेबो होनाखै खिन्थु जों बेखौ बुंनायाव बिसोर एफा मोजां राजनिति गेलेनो रोंलायलायगौ मानोथो हाग्रा दानखो नोंसोरलाय आं बेखौ बुंदोंमोन आरोखि मानोथो हाग्रा दानखो हाग्राखौ मानो अरनो रोङा होननानै आं बिसोरखौ बुंबोदों बे खोथाल' आं बुंदों आरो ओमफ्राय बाहाय मोननैबो पार्टिनि ना मोनथाम पार्टिनि आं जेबो सोङाखै खिन्थु मोननै मोनथाम प्लेट दंमोन आरोखि नांगोलनिबो प्लेट दं ट्रेक्टरनिबो प्लेट दंमोन आरोखि दा बेहाय आं बुंनायाव बिसोर जों राजनितियावबो गेलेगोन ओमफ्राय राजनितिजोंबो थांगोन खिन्थु जों हाग्राखौ बे हिनजाव सासे बुंदोंमोन आरोखि हाग्राखौ बे जोंनि मोननांगौ सावथालफोरखौ नोंसोर होखारा जों सावथालफोरखौ होखारबासो जोंबो थांगोन होननानै बिदि बुंदों आरोखि सानै साथाम हिनजावफ्रा दा सावथालफ्रा मोनो जों मानो मोना जोंखौ बर'खौनो नोंसोर सिनाया सावथालफोरखौ सिनाय सावथालफ्रा मोनजोब्बाय बेबायदि खोथा होनबाय थादों बे सासे बर' हिनजाव लिडार बे बामोनगावनो बेखौनो जों लिडार बायदि साननानै लादों आरोखि आरो बेनि फिसायानो लिडार बबेन बसुमतारी होनो बामोनगाव एड्रेसखौ होदों दा बेनि लिडिंआव जादों आरो 3000 खरि कालेक्सन खालामनानै लाजोबदों बिसोर दाख्लै बे मोनसे करफागुरिनि माखासे मानसिफ्रा बुंलांबाय जोंनिफ्राय जयेन जाफैनायाव 3000 लादोंमोन जों बे फैसाखौबो नांला जोंनो नांथारला होननानै बिसोर हाबुना खारलांबाय आरोखि दा जों बिसोरखौबो बेबायदि थांजानो लुबैदों आरोखि बेबायदि कनफिउसनाव दोनबाय थादों जों बेखायनो जों बिसोरखौ लाबोनानै एबसुखौबो जों कन्टाक्ट खालामनानै लेंहरखानानै रायलायनो होननानै लेंहरदोंमोन खिन्थु बेबायदिनि सिगांनो बिसोर भाइरेल खालामग्रोबाय खिन्थु जों एबसुनोबो जानायजोबखादों दियाफोरनोबो जानायदों बे गासिबो जानायनानैसो बे खामानिखौ जों निउट्रेलाव लानानै बिसोरखौ बोरै माने लासैनो दोनहरनो हायो बे हाग्रा बोरै बासायो बेखौ सेस्था खालामबाय थादोंमोन आरो जों दा जों एभेक्सन खालामाखै आरो जोंनि एभेक्सननि रुला बेबायदि नङा जों नटिस होखायो एभेक्सन खालामबा आरो बिसोरनाव न' गैयामोन ओरैनो प्लास्टिक 3 मिटार 4 मिटार लानानै बे थालाबायनाय बे बिस फिसाय सासे बुरि दंमोन बे बुरिखौबोथ' जों बुंदोंमोन आबै नों एफा बेबायदि अबस्थायाव मानो हा नांबावगौ थांफिननो आबै होनना बुंबोदोंमोन उनाव बे बुरियासो बायदिसिना बुरिखौ लानानै बिसोर भाइरेल खालामबाय हाग्रा गेजेराव मोनदों जों बुरिखौ दंफांबो बारनो हाया लावथि थुनाय बेबायदि अबस्था आरोखि बेखायनो आरो सोरबा सानै साथाम डिलिभारि दंमोन बिसोरखौबो जों लाबोनानै मोजां गारिजों लाबोनानै दोनफैदों मोजां गारिजों दोनहैफिनदों बिसोरखौबो जों मेडिकेल चेकआप खालामहोदों डक्टर चेकआप खालामहोजोबदों जानाय लोंनाय मोजां होदों गासिबो मोजां जाहाथे बुजिलायनानै थांफिनो होननानै जों बेबायदि रेसपेक्ट खालामनानै दोनदों आरो बिसोरखौ दा बिसोर बेबायदि माने अननाय भाबै जुदि हाग्रानि फारसे बेबायदि पाब्लिकफोरखौ हिट होनानै हाग्रा दानस्रां होनाया बिसोरनि थाखाय दुरभाग्य जागोन आरोखि